खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ गाहाय मन्थ्रि मदिया दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड फोरबोखौ बेखेवबाय। बर' सुबुंफोरनि धोनि हारिमुवारि उनमोनथाइ, राव आरो दोरोंफोरनि जारिमिनारि फालिथायखौ नोजोर होनानै गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड फोरबोखौ मैया दिल्लीयाव बेखेवनाय जादों। इन्दिरा गान्धी स्टेडियाम नब्लांनि एके जादब खमलायनाय स्टेडियामाव खुंजानाय हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु, बर' साहित्य सभा BSS आरो दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगोसे मुंदांखा बर' आफादफोरनि फिरफिला बिरहोनायजों जागायजेनो। गाहाय मन्थ्रि मदिया सासे मानगोनां बर' दैदेनगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावनानै फोरबोखौ बेखेवना होयो। बे जिउ गोनां हाबाफारियाव बर' हारिनि बायदि रोखोमखौ दिन्थिग्रा बर' हारिमुवारि दिन्थिफुंनायजों लोगोसे थागिबि हानजाफोरजों दिन्थिफुंजानाय बागुरुम्बा आरो रोनसोन्द्रि बायदि दोरोङारि बर' सुबुं मोसानायफोर दिन्थिफुंनाय जादोंमोन। एबसु, BSS आरो गुबुन हारिमुवारि आफादफोरनि बानजायनायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, BTCनि गाहाय प्रमद बर' आरो मन्थ्रि UG ब्रह्म, पीयूष हाजरिका आरो अशोक सिंघालजों लोगोसे मानगोनां सुबुंफोरखौ गोसो बोनो हादों। नसुंसेनि रायजोफोर आरो भुटान आरो नेपाल बायदि हादोरफोरनि थान्दैफोराबो बड'लेण्डनि रुजुजायै हारिमुवारि सिनायथिखौ फालिनायाव बाहागो लादों। गाहाय मन्थ्रि मदिया ओनसोलनि उनमोनथाइखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै GI/टेग खालामजानाय बर' दिहुनथायफोर, दोरोङारि शिल्प आरो जायगायारि जामुंफोरखौ दिन्थिफुंनाय स्टलफोरखौ दावबायदोंमोन। बिथाङा बर' हारिनि दावबायनायखौ गोजाम महर होनाय गांसे बिसम्बि बिजाब बड'लेण्ड जायख्लं, बड'लेण्ड फोरबो 2024 खौबो फोसावदों। मोनसे गोख्रों भारतनि थाखाय गोजोन आरो जौगानाय बिमुं गोनां बे फोरबोआ 2020 मायथाइनि बर' गोजोन गोरोबथायाव सागान होनायनि उनाव मोननाय दावगानायखौ फालियो, जाय ओनसोलाव दिदोमथि आरो जौगानाय लाबोदों। बेनि थांखिया गुबुन गुबुन फोलेरारि हारिफोरनि गेजेराव सोमोन्दोखौ गोख्रों खालामनाय आरो बड'लेण्डनि दोरोंफोर, मिथिंगायारि समायना आरो हारिमुवारि बायदि रोखोमखौ दिन्थिनाय। साननैनिबो फोरबोआव आसाम, बड'लेण्ड आरो गुबुन रायजोफोरजों लोगोसे खाथि खालानि हादोरफोरनि 5,000निबो बांसिन हारिमुवारि गोसो गुदुं सुबुंफोरा बाहागो लागोन होनना मिजिंथिनाय जादों। बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन एबसुनि आफादगिरि दिपेन बर', BSSनि आफादगिरि ड सुरत नार्जारि, MP जयन्त बसुमतारी आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि आफादगिरि प्रफेसार रमेश भारद्वाजआ। बड'लेण्ड फोरबोआ भारतनि हारिमुवारि टेपेस्ट्रियाव बर' हारिनि बिहोमाफोरखौ दिन्थिफुंनाय आरो गासै हादोराव गोरोबलायनाय आरो जौगानायखौ बांहोनायाव मोनसे मख'जाथाव आगान। नैथि खौराङाव दङ सा-सानजायाव थाबैनो सी-प्लेन सिबिथाइ जागायगोन, गुवाहाटीआव टेस्ट रान खालामनाय जादों। सी-प्लेनआ ब्रह्मपुत्रआव जारिमिनारि लेन्डिं खालामदों। आसामनि बिरखं गाथोन आरो दावबायथाय सेक्टरफोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि बुब्लियाव सुक्रुबारखालि पान्डु जाहाज गाथोनाव ब्रह्मपुत्र दैमायाव गंसे लैथोआरि बिरखं गिबि खेब ओंखारदों। नोगोरारि बिरखं सामलाय बिफाननि हेफाजाबाव मेसार्स दि हेभिलेन्ड कानाडाजों खुंजानाय जारिमिनारि दिन्थिफुंनायाव बिरखं रायजोआव लैथोआरि बिरखंनि मावफुंनायनि गोबां खाबुखौ दिन्थिफुङो। लैथोआरि बिरखंआ जाय सिगांनि सानाव शिलंआव मोनसे जाफुंसार दिन्थिफुंनाय बिरखंखौ फोजोबदोंमोन, उमियाम बिलोआव ओंखारदों, जाय दै बिथायारि बिरखं सामलायनायनि थाखाय सानजाबाय थानाय गुबुन मोनसे गाहाय थावनि। बिनि उनाव बेयो गुवाहाटी फारसे बारलांदोंमोन, जेराव बेयो गिबि खेबनि थाखाय ब्रह्मपुत्रआव सौहैदों, जाय आसामाव दै बिथा रोगाथायनि थाखाय गोदान जावथावनाफोरखौ बेखेवदों। बिरखंनि थाखाय फैनाय आसामनि दावबायारि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया गोदानै जौगाखांनायनि सायाव गोसो गुदुं जानायखौ फोरमायदों। दिनैनि साना रामनि थाखाय मोनसे जारिमिनारि बुब्लि, बिथाङा बुंदोंमोन। जों ब्रह्मपुत्रआव जाफुंसार लैथोआरि बिरखंआ ओंखारनायजों भारतआव जारिमिन सोरजिबाय। बेयो दावबायथाय आरो हान्था-मेलानि सेक्टरफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय आरो आं बाहागो लाफानाय साफ्रोमखौबो, गुबैयै हान्था-मेला आरो दावबायथाय बिफाननि हानजाफोरनो बरायदों होनना खौरांआव मिथिनो मोननाय जादों।
थामथि खौराङाव दङ बाक्सायाव एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुल बेखेवदों गाहाय मन्थ्रि मदिया। सोलोंथायारि सोफादेरनायखौ जौगाहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगानाव मानगोनां गाहाय मन्थ्रि श्री नरेन्द्र मदिया जनजातीय गौरब दिवस फालिथायाव बाक्सानि जाला ब्लकनि दावधारा गामियाव एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुलखौ भार्चुएलि बेखेवदों। हारिसा आयदा मन्थ्रि बिफाननि सिङाव गायसनजानाय EMRSनि थांखिया थागिबिसा गथ'फोरनो गुनगोनां सोलोंथाइ होनाय। फरायसालिया गोदान मुगानि हस्टेलनि सुबिदाफोरजों लोगोसे थाखो 6 निफ्राय 12 सिम बेसेन नाङै CBSE बिथायारि सोलोंथाइ होयो। बे हाबाफारिया ओनसोलनि थागिबि गथ'फोरखौ गियान, रोंग'थि आरो गोजों इयुननि थाखाय खाबुफोरजों गोहो होनानै गोबां मुलाम्फा होगोन। बेखेवनाय हाबाफारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR सरकारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर, मानगोनां सुबुंफोर आरो सा 600 निबो बांसिन जायगायारि सुबुंफोर आरो फरायसाफोरा नुजाथिदोंमोन। बे जथुम्माया सोलोंथायारि सोफादेरनायखौ बांहोनो आरो हारिसा हारिफोरखौ जौगाहोनो थाखाय सोरखारनि रादायखौ रोखा खालामदों। ब्रैथि खौराङाव दङ गवालपारायाव बास कारनि सौग्रावनायाव 3 सुबुंनि जिउ खहा, गोबां जोखोम। आसामनि गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय रंजुलीयाव गंसे बास आरो गंसे साखा खबब्रै गारिनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाब्रबथायाव खमैबो 3 सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथाया शुक्रबारनि सानजौफुआव माहारियारि राजा लामा नं 17 आव जादोंमोन, जेराव बिसोरनि गेजेराव 3 जायगायावनो जिउ गोमायो। गोबां गुबुन सुबुंफोरा जाब्रबथायाव जोखोम जायो आरो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय रंजुलीनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जायगानि पुलिसआ थाबैनो जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ खौरां लायो। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो। बाथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ करिमगन्जआव 2 बांलादेशी हाबफैग्राफोरखौ हमदों। आसाम पुलिसआ करिमगन्ज जिल्लायाव गेजेर हायुंआरि सिमायाव 2 बांलादेशी हाबफैग्राफोरखौ हमदों। जाहाराना बेगम आरो मस्कन्द आली मुंनि सानैखौबो हमनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बे गिथावनाया आसाम पुलिसनि गेजेर हायुंआरि सिमायाव रैखाथि आरो सांग्रांथि लाखिनो नाजानायफोरखौ नोजोर होयो। बे जाथायखौ बुंफिननानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया हाबफैनायनि नाजानायखौ जाफुंसारै फेलें खालामनायनि थाखाय आसाम पुलिसखौ गावनि समाज बिजोंनि एक्स हेन्डेलआव बाख्नायनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंदोंमोन, बांलादेशनिफ्राय फिन खेबसेबाव हाबफैनो नाजानायखौ फेलें खालामनानै 2 आयेन बेरेखा हाबफैग्राफोरखौ करिमगन्जनि गेजेर हायुंआरि सिमा खाथियाव हमनाय जादों आरो उनथिं नारहरनाय जादोंमोन। हिमन्त बिश्व शर्माया हाबफैनायनि जायखिजाया नाजानायखौ फेलें खालामनो थाखाय 24 घन्टा सांग्रांथि लाखिनायनि थाखाय पुलिस बिफानखौ बाख्नायदों। 6थि खौराङाव दङ हाइलाकान्दि ASI आ घुस लाबाय थानाय रंगे आखाइजों हमजादों। डिरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि-कारापसन आसामआ हाइलाकान्दि जिल्लानि लाला पुलिस थानानि सिङाव थानाय आब्दुल्लापुर पेट्रल पस्टआव थिसनजानाय लोगो साब इन्सपेक्टर खुर्शिद आलीखौ मोनसे दाय गोनां केसआव रैखाथि होनायनि बदलै सासे सुबुंनिफ्राय 5,000 रां घुस बिनायनि दायआव खादों। अजद होग्राया घुस होनो गोसो गैयै मोनसे नेम खान्थियारि अजद लानानै दिथागिरिनि खाथियाव थांदोंमोन। खौरांनि सायाव बिथा खालामनानै भिजिलेन्स आरो एन्टि-कारापसन सेलनि मोनसे हानजाया अब्दुल्लापुर पेट्रल पस्टनि साखाथियाव मोनसे फान्दायदोंमोन। ASI खुर्शिद आलीखौ अजद होग्रानिफ्राय 5,000 रां घुस लानायनि उनाव गोजा आखाइजों हमनाय जायो। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।